हाजेवा फैसायबो नाम्बार 3 नैबे नाम्बार आरो अमा थिखोनाय बायदि मोनलायलांबाय आं बैसागुनि अमा हेलो एवरीवन वेलकम बैक टू मंदिरा's vlog तो लोगोफोर बैसागुआथ' खाथि खाथि सारसैना ओमफ्राय बयबो न'आव थांलागासिनो दिबिकायाबो दिनै थांबाय न'आव ओमफ्राय आङो गाबोनसो थांगोन बे दिनैनो थांबाय बासजों ओमफ्राय आं गाबोन थांगोन आरो सासे लोगोजों जों सानैयाबो बासजोंनो थांगोन ओमफ्राय दा माने बे लोगोआ बेंगलरनिफ्राय फैगासिनो ओमफ्राय आंनि रुमाव दिनै सानसे थागोन ओमफ्राय गाबोन सानैजों जों ज' थांगोन आरो स' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ स' लेट्स स्टार्ट द भिडिअ गाइस लोगोआ सफैबायनो दा बेखौनो लामासिम नायनो थांनो नागिरदों नै बेनो दां बेनो हाजेवा हा साइड कर दो मा दं थफ्ला थफ्लि आयौ आंनो गस्ला लाबोदोंना लाबोआखै बोदो दे ओरै सिदाथ' सिदाथ'लै बैयो नैबे ओरै सिंजों हाबलांनांगौ गेटआ बैयावसो सिङावसो नार्स बुरै बियो नार्स बुरैसो दा बेजों बिजिजों थुजालाबायनोसै आङो ओमफ्राय बेखौ थिखोनांसिगोनसो ना लाबो आरो माखासे लानोसै आं बेखौ लानोसै आं ओमफ्राय बे गस्लाफ्रालाय बेयाव गाहायाव हाय होन हाय गाइस होन हाय गाइस आयौ मारै थिखोनांगौ बेसेबां बबे फ्ल'राव ओमफ्राय र' सानैजों थिखोनोसै नामाथाय ओरै थिखोदो बहा बबाव हमनांगौ नों बेखौ थिखो बे साइडजों थिखो दे आं बेखौ नांगौ थिखोनो माथो रेजेंसोरा गिलिर नंखाया गिलिरखौ लाबो बेनि गोजौआव बेयावनो थादो नोङो नङाबा मालिकजों दे थिखो आरो अमा थिखोनाय बायदि मोनलायलांबाय आं एसेबां गोजौ बेनो बैसागुनि अमा उगाले उगालेसो मानसियानो मालिकनि न' गोदान मालाय रुम गोदान बेयाव थासिगोन मालाय सेंग्रासोब्रा मालिकआ आंजोंलाय मानो थांफानांगौ मालाय गावनि नैबेबो औ दे थैसिगोन आङो बिनि अमा गोजा जाखौ थिखोनानै नायलाय हाय होन बेयाव खेबसे जि साइसना आंनि लोगोआ सेंग्राफोर पुनम फट' खेबगासिनो मालाय बेहा बेरायनो नागिरदों एसे आयौ आं आथिङाबो आयौ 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 ओमफ्राय नै आंहा फरेभार 21आव थांनो नागिरदों जोंहा एसे गस्ला नागिरहैलाबायनो माने गाबोन न'आव थांसै नालाय ओमफ्राय न'आव थांनायनि रिजनथ' नङा आरो माने न'आव थांनायजों जेबो लिंक गैया आरो ना गस्ला बायनाया बाट स्टिल ओरैनो बेरायहैनो बेखौबो एसे बेरायहोदो आङो बेसारा बेंगलरनिफ्राय आंनाव आलासि जानो फैलायदों बेंगलरनि आलासि एसे देखायनो आङो बेखौ आसामखौ जोङो दा बाहेरायाव लामायाव ओंखारबोबाय आरो मा बेयो माबा मा होनोमोनलाय हटेलब्रा हटेल एलाय हटेल आरना जों दा उबेरखौ बुक खालामबाय बुक खालामनानै दा लामायाव ओंखारबोबाय आरो ओमफ्राय दा नेगासिनो बोरैसो देखानोसै नेगासिनो नामा
Forever 21-आव ओमफ्राय दा हाबग्रोनोसै आरो मा गस्ला फैदोंथाय नायनोसै पुनम बेनि नामा पुनम ना खोन्थाखांखाबायमोनथाय आङो खोन्थाखांबाय ए नायदो लोगोफोर आं दा देखायबाय थानोसै हाबग्रोनोसै र' बेखौ जि किउट नुदों सानैजों ओमफ्राय 2499 बेनो 2499 아유, 오빠라고 상표로 좀 내내래. 딱 좀 내내래. 저기 시간에 딱 좀, 풀라이니. 신좀. 아유, 오네. 내래. 무슨 부자 좀 해. 내래니 딱 좀. 오빠라고 푸네야. 깜짝 없네. 말해주지. 뭐 말어. Cái đồ mình rạ kìa, ăn là không làm bè kìa không em. Ai không phải người thấy của các bạn. Mới ra mà. Ayo panggilan dia biar. Panggilan dia biar. गाननायनोसै दा आयौ सिगां सोरबा गानखांनायफोर दंबावो नै बेखौ गाननायनोसै दा नैबे नाम्बार 1 माबायदि नुदों मोजां बे जाहैबाय नाम्बार 2 बे जाहैबाय नाम्बार 3 मा खालामग्रा बे गस्ला साफा खालायग्रा आंनाव साफा खालामना होलाय हेल'विनाव गाननो थाखाय क्लिप नैबेयाव खेबना थांनांगौ नैयाव थांथ' जि किउटखा मासाज खालामग्रा सेम्पु लागायनानै बबेहाय लागायो खानायाव सेम्पु लागायबाय ओमफ्राय बेसेबां नायलाय बायगोन आं आयौ माबा खानानै सेम्पु लागायखांनानै नोंसोर मिथिगौ ओमफ्राय नैबेयो स्कुटि सालायनायाव गानग्रा ग्लाभ स्कुटि सालायनायाव गानग्रा पिंक कालारनि पिंक हारियावसो गानग्रा बे माबासो आथिङाव गानग्रासो दा बेबो स्कुटि सालायनायाव गानग्रा आखाइनि नैबेसो आथिंनिया बेलाय मायाव खिथायाव गानग्रा नैबे स्कुटि सालायनायाव गानग्रा स्कुटि सालायनायाव गानग्रा नैबे जों नोंग्रायाबो स्कुटि सालायनायाव गानग्रा ब्लेक कालारनि ड्रेसजों ओमफ्राय ओरै गानदो ओमफ्राय बेयाव आखाइयाव ब्रेसलेट वाइट गानदो बरिया नुबाय फ्रम ओंखारबाय ओमफ्राय मोनसे ड्रेस बायबाय मोनसे गस्ला बायबाय आङो ओमफ्राय दा थांनोसै जानो थाखाय आयु गार्डा जि नायबाय आंखौ मा खालामदों बे हिन्जावा सानदों खोमा आंखौ गस्ला बायखांनानै मानानै फैनानै दा बेवहाय माबा मोनसे जानो नागिरदों आरो मम' जायो ना मा जायो आलासिया खिन्थु आलासियासो जाहोगोन आंखौ मानोना आं बेनो दाउ गोथाव संनानै जाहोगोन बेखायनो बे आंनो दा जाहोगोन आलासिया आंखौ माबायदि संगोन गस्ला गानै सेस खानायानो बुलाब जाजोब्बाय दङ मम' दङ जुस आं मिथिया नैबे गोसा बानलुनि बरियाखा सिल्ला मालुलायबाय माबायदि बरिया ओरै ना नङा ओरै दा ओमफ्राय गोसाथारना जा गोसा बुजिलायबाय आं सिल्ला मालुजोबसिगोन आंना मोनबाय लोगोफोर रुम सफैबाय ओमफ्राय रुम सफैनानै ओमफ्राय दा नै थाइबें लाबोफादों जोगोनार ओमफ्राय दाउ दङ बेखौ जानो नागिरदों माबा जानो नागिरदों होनलायलांबाय संनो नागिरदों बेखौ संग्रोनोसै बिनि उनाव जानोसै सोने का टाइम में ब्लॉग करता है हाँ क्यों ब्लॉग तो हर दिन हर सुबह हर शाम मा होनदों स' लोगोफोर संग्रोनोसै बिनि उनावहाय जानोसै गाबोनबो न'आव थांनांगौ दं ओइ गाबोन खयथायाव 10टायाव ना मा थाब सिखार थाब थांनांगौ दं मिथिबाय
आयौ नै नैबेयाव थाबासो बेफोरबायदि दङलै नागिरनानै माबालाय आंहा संग्रोसै Hey guys न'आव थांनो ओंखारदों जोंहा न'आव थांनोसै बोरैथाय ओइ पुनम आलासि राबन रायखस ओमफ्राय दा SBT सिम थांगासिनो बास हमहैनो ओमफ्राय थांनोसै न'आव बैसागु जानो थांनोसै Happy बैसागु guys ओरै दं आरोबा दोनहैगासिनो माबा दोनहैनो थांगासिनो डाइरेक्ट न'आव लोगो मोनसिगोन guys नै बिसोरो माबा खोमा ना नार्सिं खोमा ने माथो बे डक्टर मेडिकेल ओमफ्राय माबा नार्सिंआ मा आखाइ गोलाव गाननो मोना आरो ए थान्दासो गाननांगौ आरो फार्स्टआव गोजां बोथोरावलाय सुइटारनि सायाव बेखौ गानगोन गुफुरखौ सफैबाय गरमा गरमि गरम हब बुसावसो मोनजोब्बाय आङो बेगा हरलाय बेगा बुसाव मोनलाजोब्बाय आं बेयाव नै गबाय एखौ हमथ'लाय र' 1 मिनिट हमलाय इथिं दाना दे सोदो बेखौबो लोंलांजोबसै आं लोंदोलै बेखौनो लालाबाय थायो बे लोंलांजोबसैलां Punam is known as Purna अमा फिसाखौ बोनो हायाखै अमा फिसा गोजा जाखौ बोनो हायाखै गस्लाया मालाय आयौ खुल्लुम खुल्ला हावा गुसनि गानो मा दा बासाव गाखोनाया माबा बार हाबजोबलायगोन नोंनि गस्ला सिंनिफ्राय सिंनिफ्राय हाबजोब गस्ला सिङाव होननाया फैद' मोनबोबाव नामा दाय जों 1थानिखौ स्टार्टजों माबादों ओमफ्राय 12:30 डाइरेक्ट खारबोबाय नामा फैनाय लोगो डाइरेक्ट गाखोलि 2,000 years later. थिखोदो सफैबाय जोंहा बङाइगाव चापागुरि उनावलाय बाय बाय पुनम गाबोन फै बाय बाय दे बाय थांदो So लोगोफोर after 4 hours of journey finally न'आव सफैबाय मेंग्रा मा दामबाय थादों ओमफ्राय जायखिया आंबो दा फ्रेश आप लानोसै मानसै मेंबाय रेस्ट लानोसै So लोगोफोर आं नोंसोरखौ आंनि next video लोगो मोनसिगोन So till then take care bye bye and don't forget to like share and subscribe guys bye bye